बियाब जौगाथायनि थाखाय मेंनायै खामानि मावगासिनो दं बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। गावनि बियाब देवस्रियाव गोदानै बिसिडिसि गोदान मावख' बेखेवदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिसि हालामाव 420 गं बिसिडिसि गोदान न' लुफुंनानै होनो थांखि लानाय बायदि दिनै चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय देवस्रियाव गोदानै 24,99,696 रांनि लुफुंजानाय बिसिडिसि भवन मावख'खौ बेखेवनानै होफैयो इएम रनजित बसुमतारिया। मावख' बेखेवखांनायनि उनाव इएम रनजित बसुमतारिया रायजो राजाफोरजों गुवारै सावरायनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोयो। जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि हालामाव 420टा बिसिडिसि दङ। बे 420टा बिसिडिसिनि माखासे बिसिडिसि न'आ दाबो लुफुंजानाय जायाखैमोन थांनाय 17 बोसोराव आगोलनि सरकारजों। किन्तु बे आद्रा जों दिनैनि दिनाव गंसेबो आद्रा दोनालासिनो बिसिडिसि अफिस गैयालासिनो बिसिडिसि मावनायाव उसुबिदा जायो होननानै जों बिसिडिसिखौ कमप्लिटलि फोजोबबाय। बेनिनो दिनै देवस्रि प्राइमारिनि बा बिसिडिसिनि सिङावहाय जों मोनसे बे बिसिडिसि न'खौ दिनै दरजा बेखेवनाय जादों। बे हाबाफारिया मोजां मोनदों, रायजो राजाफ्रा खोब सापर्ट खालामदों आरो जोंनि जा मोजां मावनो गोनां हाबाफारिफोर बेखौ जों एबारनिफ्राय मोजाङै मावलांनो हासिगोन। एमाउन्टखौ रायजो राजाफ्रा मोनथिनो लुबैयो हिसाबै बेसेबांसो? एमाउन्टआ इकुवेलमोनथ' आं बावगारबाय, नायफिननांसिगोन आङो माबाखौ फाइलखौ जायखिजाया। बेनि गेजेरजों बे ओनसोलनि माबायदि जौगानाय लाबोयो? देवस्रि हालामावथ' दरथामसोल' गामिनि एसे प्रब्लेम दंसै। ओरैनो बे गामि दरथामावहाय ओरैनो लामानि एसे जेंना दङ। बाखि लामानि जेंनाया जोंनिया बेवहाय जोंनि सरकारनि दिनाव जोङो सिसि ब्लकखौ 7 किल'मिटार मावनाय जादों बे जायगायावहाय, ना 4.5 किल'मिटार, बाखिखौ जों गुबुन जायगायाव दाइभार खालामदों। गतिके गामि बिसिडिसिया फिसा हिसाबै गामि दरथामसोल' माखासे एसे जेंना दंसै, बेखौ फोजोबनायनि थाखाय जों राहा लालांदों। नै बोसोरनै दंबावो, बोसोरथामाव जों माखासे मावबाय। दैनि जेंना बेवहाय बिराद दङ, दैनि जेंनाया मावफुंगासिनो दङ। बेनिफ्राय गुबुन मोनसे जेंनाया बेवहाय हाग्रा खाथिखाय हाग्रानि जिब जुनारनि माखासे जेंना दङ, जेरै मैदेरनि जेंना, मोख्रानि जेंना थाखागोन। बे स्वाभाबिक, हाग्रा खाथियाव थानाय हिसाबै 100% प्रटेकसन होनाया गोरलै खोथा नङा। लावख्रिगुरिखौ थांनाय बारनिफ्राय जोंनि सरकार जानाय समनिफ्रायनो आं बे खामानिखौ बे लावख्रिगुरियाव खोब नांथाबबाय दङ। बोसोरफ्रोमबो बेवहाय जों थाखा गारगासिनो, खिन्थु लाखिनो हायाखै। दैया बिराद स्पिडआव फैयो हाजोनिफ्राय, जायनि जाहोनाव मावनो हायाखै। दा दैया थांग्रोथोंसै, मिथिंगानि नारसिनथायखौथ' रावबो हमथानो हाया। माबा जायोब्ला जों मोनसे सेंसन हमखादों, माबायदि मावनाय जागोन बेखौ जोङो दै रानबा मावनो राहा लामा। दाथ' थासारिखौ नायोबा थाथावना नुहुरासै सार। दैयानो डाइरेक्ट बिजोंनो फैदों। नायनि मा जायो। दाथ' दैज्लां बोथोराव एसे हरखाबै साननो हाया। बोथोरखौ नायनानैसो जों खामानिखौ मावनांगोन। आरो अखायाथ' हागासिनो दङ, हरखाब बेवहाय प्रटेकसन होनो होनबाबो होनो हाया। आगुनिफ्रायनो हाखायाखै आरो बे बारावबो एसे गोरलै हानाय नङा। जों एबार मा होनो सयल कनजारभेसननिफ्राय बेवहाय मोनसे सेंसन लाबोदों। नायनि आंनि डिपार्टमेन्टनिफ्रायबो बेसेबां हायो। शिफ्टनि बेब'स्थाखौ दा साननो हाया, गोबां साननो गोनां जायो। हा होननाय बुस्थुआ ओरैनो सानजाया, जेराव बिथांमोनहा हा दंखायो। गतिके बेखौनो माबा मोनसे प्रटेकसन खालामनो हायो नामा, अल्टारनेटिभ साननो हायो नामा, जों नायो। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज
सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय फुंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।